हेल' लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौ बरायनानै लायो ओमफ्रायहाय दायो जे आंनि खाथियाव दङ फंबाय कर्नेलियास इसवारी खुलुमबाय बयखौबो बिथाङा मा होनो मा गामिनिमोनलाय फंबाय सिंगिमारियाव गथाबारि सार्केलनि आरो ओमफ्राय बिथाङा जोंजोंहाय मोनसे गस्पेल एलबाम लाफैदों ओमफ्रायहाय मोनानायखाय बिथाङा न'आव थांनो हायासै बिनिखायनो दिनैहाय बिथांखौ आंनि चेनेलाव दोंसे गान खननानै होलांदो आंनि लोगोफ्रा एसे खोनासंथोंसै होननानै आङो फंबायखौ दोंसे गान खनहोनो नागिरदों स' नोंथांमोना आंनि फंबायनि गान खननायखौ खोनासंनो मोजां मोनोबा जोबजासे खोनासंलांदो गिटाराथ' बारा दामनो रोङा जाहैबाय ओमफ्राय मिस्टेकफोर जानो हागौ अन्नानै खोनासंनो एसे उसुबिदा मोनोब्ला निमाहा होबानो जाबाय आरो
गारसोम जागोन धोरोम गुन्दायाव गोथार खालामनो जागोन सोरगो रायजोआव हाबनिफ्रा गारसोम जागोन धोरोम गुन्दायाव बे मुगाया लोगोन सि मोननानै थानायनि बे मुगाया जानजि खाफ्रानानै थानायनि मुगा बे मुगाया लोगोन सि मोननानै थानायनि बे मुगाया जानजि खाफ्रानानै थानायनि मुगा बे मुगाया जानजि खाफ्रानानै थानायनि मुगा जोबोद मोजां गोदै सुरजों खनबाय आरो फंबाया ओमफ्राय आंहाबो थानो हायो एसे खनफाबाय आरो लोगोफोर थेंक इउ स' माच जोंनि गानखौ फंबायनि जोंनि सोमफ्लांदों फंबायनि रोजाबनायखौ खोनासंनायनि थाखाय ओमफ्रायहाय फंबायाबो मिथियानो जे बारा मोजाङै बे सुजुगिरिनि नामखौ अन्नानै सुजुगिरिया खोनासंफ्लांबायदोंबा जेन'बा माना खालामदोंमोनब्ला अन्नानै निमाहा होयो आरो दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै बाय बाय गोजोन्थों औ